BPF दोलोआ गोदो मानसिफोरखौ सिगांथिं खुदुमोमोन आरो उनथिं जोगारोमोन। सिगांथिं खुदुमनाय उनथिं जोगानाय खालामनानै मानसिफोरखौ बिसोरो गाखोहोदोंमोन। बिटिआर हाग्रा बिफाननि बेफ्रुसार बुंथि BPF दोलोनि सायाव गोख्रों खेंफोरथि होदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। रायजो राजानि मददजोंनो फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ देरहागोना रोखा बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। देग्लाय UPPL दोलोनिफ्राय MP इलेक्सनावहाय देरहासार जानानै जोङो MPखौ दखल खालामनो हागोन जोंहा फोथायनाय दं। BPF दोलोआ बिटिआरआव माब्लाबाबो सरकार दानो हानाय गोहो गैला। मानोना थांनाय 17 बोसोराव जाख्ल'नाय आरो सुबुंखौ गावस्राहोनाय खालामनानै आरो सुबुंखौ सिगांथिं खुदुमनाय उनथिं जोनाय खालामनानै गाग्लिबोदों। जायनि थाखाय BPFखौ गिनानै भट थुदोंमोन होनना अजद होदों रनजित बसुमतारीया। नाथाय आथिखालाव बिटिआर गोरोबथा आरो UPPL सरकार फैनायनि उनाव गोजोन खौसेथिखौ गायसनबाय। बेखायनो रायजोफोरा UPPLआव मदद होनायखौ फोरमायो बिथाङा। लोगोसे बिटिआरआव UPPL सरकार फैनायनि उनावनो हानि फाट्टा होनायाबो रोजा रोजा जाबाय होननानै फोरमायो। लोगोसे फैगौ साननैसोनि उनावनो 80% हानि जेंनाखौ मावफुंसिगोनखौबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बुंथियो। बालागाव गेलेग्रा फोथार गुवार थावनियाव ज' जानानै UPPL दोलोआव बे हालामनि गासैबो मुसलमान, राभा, आदिबासि, बर' BPL दोलोनि मानसिफोरा UPPL दोलोआव जइन जागोन। बेनि लिस्टखौ बानायगासिनो दङ। जिखि जाथों गोजोननाय मोनदों बे प्रग्रामाव बाहागो लानो मोननानै। देग्लाय UPPL दोलोनिफ्राय MP इलेक्सनावहाय देरहासार जानानै जोङो MPखौ दखल खालामनो हागोन जोंहा फोथायनाय दं आरो बे रायजो राजानि सांग्रांथि आरो लैहोर खौसेथि बाहागो लानायानो बेनि सिनायथि। मोनसे खोथाया सैथो BPFआ आरो मालाबाबो BTCआव सरकार खालामनो हालिया। मानोना मोनसे समाव बिसोरो NDP हाग्रायाव थानायनि खाबुखौ लानानै कारापसनाव इनभल्भ जानानै मानसिफोरखौ डिभाइडेड काउन्सिलाव दोननानै माने सिगांथिं खुदुमनाय उनथिं जोनाय खालामनानै मानसिफोरखौ बिसोरो गाग्लोबदोंमोन बा नासयबोदोंमोन। जायनि थाखाय गिनानै मानसिफ्रा BPFनो भट होदोंमोन। दिनै बे उदां समावहाय जेराव जोङो साफ्रोमबो सुबुंनो मोनफ्रोमबो हारिनो मोनथायनि बाथ्राखौ लानानै गोजोननाय बा सान्तिखौ गायसननो हाबाय बा रायजोफ्रा बेखौ वेलकाम बानायबाय। बेखौ नायनानै हाग्रामाया पार्टि हिसाबै थाबावगोन उनाव बोसोरसे बोसोरनै, खिन्थु BTCआव सरकार दानो हानायनि खुनु राहा गैला। हयथ' बियो BPFखौ मिरौ जिरौयै गावनि जिउ जोबजासे सोलिलांनांगोन थानानै हयथ' बियो बबेबा पलिटिकेल पार्टिजों सरजाबनानैसो जोंनि BTCआवहाय मानसि बा सुबुं समाजखौ सिबिनायनि राहा लामाखौ नागिरना लानांगोन। मोनसे खोथाया बाथ्रा MP इलेक्सननि उनाव हाग्रामानि जा BPF हान्जा बे BPF हान्जाया UPPL दोलोआव सरजाबनायनि लामायाव फैगासिनो दं। गोजोन गोरोबथा जादोंना जायाखै मोनसे बाथ्राया रोखा। रायजोफ्रा दिनै दोलै नोगोरै मन्दिराव, गिर्जायाव, मस्जिदाव, बाथौसालियाव, फुजा फालियाव थांनानै दिनै रंजानो हादों। मोनसे दुब्लियावनो ज' जाजाय आबाद मावनो हादों। मोनसे बाजारावनो दिनै ज' जाजाय बाजार जानानै हरनि 11-12टासिम माने 1-2 हरनि सोरांनायजासिम दिनै हान्था मेला खालामनो हादों। बेनो मोनसे सान्ति गायसननो हानायनिसिम। बाखि BPFआ माखौ लानानै सान्ति गायसननो हायाखै होननानै जों मिथिया। मानोना बिथांनि समाव बिदा फंबायनि थैनि बानाया जोबाखैमोन। बिथांनि समावनो कमिउनिस्ट जाबाय थादोंमोन। बिथांनि समावनो हिंसाखुरिया जाब्रबथायफ्रा बांसिन जादोंमोन। गतिके बिराद डिफारेन्स दङ। नर्थ पल साउथ पल बायदि डिफारेन्स। जोंनि दिनावहाय दिनै मोस्रोमाबो उदांस्रिखौ मोनदों। भारत बायदि हादोराव थानानै जाय BTCनि एम्फौ एनलाफ्रा उदांस्रि मोनाखै, दिनै BTCनि एम्फौ एनलाफ्रा उदांस्रि मोनदों। गतिके बेवहाय साननो गोनांनि सेकेन्डनि बाथ्रा फैनो हाया। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां।
लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। क'क्राझार